Hello everyone, welcome to my another vlog. आंना बोराया दिनै बेदर मैगं संगोननो ओमफ्राय संनो होननानैहा रेडि जाबाय। बेयो जाबाय मैसो बेदर ओमफ्राय ना ओरैबायदि आंनिख्रुइबो गोथाव टेस्टि याम्मी संनो रोंखायो लोगोफोर आंना बोराया मोनथिबायना ओरैबायदि गोथाव संनो रोङो आरोना ओरैबायदि टेस्टि जायो। जि मैगं सं 2 नम्बर मैगंबाबो 1 नम्बर मैगंबाबो ओरैबायदि गोथाव जायो बिनि आखाइजों संनाया लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो जागोन पालाव। नै पालावखौबो मस्ला होनानै दोनखाबाय ओमफ्राय ना नैबेखौ रेडि बेबो जाहरखाबाय आरोना। सानफ्रोमबो आंखौ हेल्प खालामनो हाया बेसोरा ओमफ्राय मालाबा जेब्लानोखि टाइम मोनो अब्लानो बियो आंखौ हेल्प खालामो आरोना। ओमफ्राय ना नैबे जाबाय बाबुनि खिर। आंना बाबुआ ओरैबायदि खिर पसन्द बियो जोसा माइरंनि खिर लोगोफोर ओमफ्राय आं संहरदों आरोना। ओमफ्राय नैबे गाइखेरखौबो आं लोगोसे बयल खालामहरखाबाय मानो होनबा मर्निं आरो इभिनिं आरो नाइट मोनथाम सिजननि थाखाय बाबुनि इम्परटेन्ट जिनिस बियो। लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। ओके लोगोफोर बाय बाय।